माबायदि मोनखो भिडिअ खालामनानै हाय लोगोफोर खुलुमबाय नमस्कार जों दिनै फट' शुट खालामनाय ना मा होनो बिदि खालामहैनो नागिरदों फट' शुट खालामनो थांनायदों माबा जोंहा गेदेरफोर फैदों नालाय बिनि आइफनजों जोंनावथ' आइफनानो गैखायानोसै गामि ओनसोलनि लाजियो गामि ओनसोलनि नालाय नैबे जाहैबाय एक्ट्रिसा जोंहा शुटिंआव थांगासिनो आरोना ओमफ्राय नैबे मा होनो डिरेक्टर नैबे डिरेक्टर नै बिथाङा डिरेक्टर ओमफ्राय आं मेकआप आर्टिस्ट बे जाहैबाय केमेरामेन ओमफ्राय नैबे जाहैबाय खानायनि स्टाइल खालामनाय डिजाइनार आरोना ओमफ्राय जोङो दायो बेसर बारियाव थांगासिनो आरोना बेसर बारियाव बेसर बारियाव शुट लानो थांगासिनो आरोना बारा खोन्थानो जानाय नङा एक्ट्रिसखौ खोन्थाबा रावबो जोंनि एलबामखौ नायनाय नङा बाला दे बुङा मा एक्ट्रिस माबायदि एक्साइटेड जादों माने आं जोबोद एक्साइटेड जादों आरोना एलबाम बानायनो जायो होमबाबो नोंथांमोननो सापर्ट खालामबानो जाबाय एक्टरा एक्टर गैया बर्तमान जोङो फार्स्ट भिडिअ बनायनो नागिरदों नालाय जों एक्टरबो नाङा बास जोंनो एक्ट्रिसखौल' नांगौ बेनो जाहैदों पुजा रानि नैबे बिथाङानो आरोना लिसा जोङो थांगासिनो आरोना दुब्लि बारियाव नैबे मेकआप आर्टिस्टआनो बुग्लेबुग्लेबथार फैदो नै बेसर बारिया बै थिंगालै थिखांगोन आरोना नै थिंगालैहाय भिडिअ बानायगोन जोङो नै लोगोफोर आइफन 13 प्र ओमफ्राय नै दा नै एक्ट्रिसखौ खेबगासिनो माबा दख'ना खेबनायसोनो दख'ना खेबनायखौनो माबायनो ओमफ्राय सासे नै देलायगासिनो केमेरामेनखौ खिथिया माहाय ओइ माबा माबि नुबाय बा केमेरामेना नै एक्सन रोल केमेरामेन एक्सन टिं टिं थाबायना फैनाय नै एक्ट्रिसआ थाबायना फैनाय थिखोनांगौ होनना बुंदो बारा थाब थाबायनाङा एसे जोंना केमेराया बोरैबा नै आरो एक्ट्रिस सासेया सेकेन्ड एक्ट्रिस जासिगोन ओमफ्राय नै जोंना नानिया फैफानानै सान्दुं गोसाफ्राव मोजां बिबार बारदोंना बेसर बारिया नै समायना रमायना बेसर बारियाव केमेरा खेबनो फैदों भिडिअ बानायफैदों नै एक्ट्रिसआ जोंना एक्टर गैया बिथांनिया नोंथांमोनहा एक्टर दङबा नायनानै हरदोब्रा भिडिअ खालामनो जोंहा सर्ट भिडिअ बानायबाय थादों नै एक्ट्रिसआ केमेरामेना नै बिथाङा लोगोफोर जोंना शुटिं खालामै शुटिं खालामनायानो दाबो जाया माने फट' खेबनायानो ओरै खेब ओरै था ओरै उन्दुलायनायसो जालायगासिनो एकदम मा जागोन बेनि फट' खेबग्राफ्रा नै एक्ट्रिसआनो बाराद्राय माबा बियो मा होनो बिदिखौ थाङा बुनानै बेसर बारियावनो गालांफिनबाय आं ओमफ्राय दा जों बानायगासिनो खेबाखैबा एसे खेबांबाय ओमफ्राय खेबनानै जोबाखै आरो सान्दुं गोसाथार बेनिखायनो टफि हमनोसै आं नै बावदों नामा नोङो माबायदि नुदोंब्ला आंखौ मा खालामनांगौ दा आङो नै फट'शुट जागासिनो बेथिंजाय भिडिअ शुटिंआ जोब्बाय आरोना ओमफ्राय नै एक्ट्रिसआ सिगाङाव थांबाय एक्ट्रिसआ नैबे एक्ट्रिसआ जाग्ला बुरि जाबाय माबायदि मोनखो भिडिअ खालामनानै एकदम हामखायारा मानसियानो था नों लांखाला नोंखौ नोंनिसो दाय नोंनि सेन्देला सेन्देलखौथ' बावदों गाइसफोर आंनि जामख'लायनाय सेन्देल नायनो एसे होदो माबायदि मोनखो भिडिअ खालामनानै बुरिया मोजां मोनदों बा ओमफ्राय ओरैबायदि खेबबाय दा खेबनानै नै जोंहानि मटरा बिबार बारदों बिबार बारबाय नै लोगोफोर बिबार बारदों
बिथिंबो सानैसो थानानै खानो फैनांसिगोन आरोना ओमफ्राय बे मटर गायदों बैथिंजाय धोनिया गायदों ओमफ्राय बै बेसरा जाहानि आरोना ओमफ्राय मा जाखो बे नोंसानि फुख्रि ना मा होनो नोंसानि फुख्रि बियो बिदिनो मोसाफैबानो जायोमोन ना दानि बरिया सोर हायो आरो वाह वाह हाखाया रावबो नोंजों ओमफ्राय अबाव मा दङ एक्ट्रिसफोरनि गस्ला गानस्लायनाय बिगुर ओमफ्राय एक्ट्रिसफोरा अबाव खारखो एक्ट्रिसफोरा खारबाय आं लानांबाय ओमफ्राय जों केमेरामेना थालांबाय आरोना केमेरामेना थालांबाय बेबो जोंहानिनो बेसरा गासैबो जाहानिनो गोजा आरोना बैबो दानि फट' थिखांनायाबो जोंहानि ओमफ्राय नैबेबो जोंहानिमोन आरोना नै बिथांहा गैया फोआखै दा बिसोर फोआखै हा गैया जा हा गैया मानसि हा गैया दङलै दङ ओमफ्राय जा फोआखै आरो नै बिथिंजाय मोनहैजोब्बाय आरोना जोंनि फट'शुटआ जोब्बाय भिडिअ बानायनाया ओमफ्राय दिनैनि थाखाय बेखिनियानोसै ना मा बुङो दिनैनि खिनियाव बेखिनियानोसै खुलुमबाय